खुलुमबाय, आं लिसा नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 28 फेब्रुआरि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल साइन्स डे महरै फालिनाय जायो। 1928 मायथाइनि 28 फेब्रुआरियाव भारतारि फिजिसिस्ट सार चंद्रशेखर वेंकट रामनआ रामन इफेक्टखौ नागिरना दिहुननायखौ मुलुगनि सिगाङाव फोसावदोंमोन। भारतारि फिजिसिस्टआ 1930 मायथाइयाव फिजिक्सआव नबेल बान्थाबो मोननो हादोंमोन। भारतआव बोसोरफ्रोमबो 28 फेब्रुआरियाव रामन इफेक्ट नागिरना दिहुननायखौ मान होनो नेशनेल साइन्स डे हिसाबै फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल टुथ फेरी डे, नेशनेल फ्ल'रेल डिजाइन डे आरो नेशनेल चकलेट शफल डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।